बिथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोफोर जोंनि गासै टीमानो थांजोब्बाय आरोना ओमफ्राय जोंनि बेगखौ हगारबाय ओमफ्राय जोङो दा आगै जुरि लाहानाव सानैबो थालांबाय आरोना माने हाबा दं बिसोरनाव खामानि मावदों बिसोर मालाय माबा जिगाब जाबदों जिगाब ओंखाम जानानै हिन्जाव गोदान थांसै आरोना गोरबोआ जिगाब जाबदों नै गोरबो खामानि मावनानै माबायदि नांदों आरो हिन्जाव लाबावनो देनां हिन्जाव लाबा बांसिनसो मावनांगोन हिन्जाव लाबा बांसिन मावनांगोन आं ओमफ्राय दख'ना गुफुरखौ सुना लानोसै मैया सुटिङाव गानदोंमोन ना मैला लाजाना दंनाय खामानि मावनानै दुगैदो थान्दा जाबाय हांबाय नै बुरै दानो थांसै हिन्जाव गोदान मोननाव आरोना गाबोन हाबा दं हाबा मोनफैबाय हाबा लागो हाबायनि र' जोङो साजायगासिनो ओमफ्राय सानथाम गेब दं आरोना लोगोफोर बेनिखायनो बिदि हाबा जाना थालांनो मोन्दों आरो जों सानैया थांसिगोन आरोना बिसोरो हाबानि दै खावनो थांनायदो ना हाबाया गाबोनसो दिनैनो दै खावगासिगोन दै खावनो थांदों लोगोफोर दै खावनो मिनिथावना नुखादो Careful, one of the doors is open. बेयावनो खावगोन आरो दैखौ मोनफैलायबाय नै बक्स लाग्राफोरा थिखांनो हाया माथो हाबा लागोनि एडभान्स ओंखाम जाबाय आरोना जोङो जुरि बर' रानदों हर थानो होदों हर थाबा उन्दुनो मोनो ना खारनोसै जाखांनानै 9:30 जाबाय आरोना हरनि ओमफ्राय ओंखाम जाखांबाय जों थांनोसै हर थाबाथाय उन्दुनो मोननाय नङा हाबा लागोआव थांसै मोनसे लामा मेला जादों आरो ने जों हाबला मेलायाव डिमाकुसि नायो राज मेला जादों लोगोफोर जों दा फुंनि ओंखाम जाखांबाय ओमफ्राय रेडि जाबाय हाबायाव थांनो आगै जुरियाबो दख'ना गानगासिनो आं गानखांबाय वाइटखौनो गानफिनबाय आं गाननो लुगैनानै थिलि मोनफैबाय आरो जोंहा हिन्जाव गोदाननि फाइनाल लुक्स पार्टि दामदों बिदि जों दाहाय जागोन उखैयाखै दे ओंखाम जाखांना दलद जिरायना थाबावलायो
गिफ्ट बोख्लायग्रासो नै बेयाव दोनो आरो हरनाय आंनि खामानिया हौवा लागो दोनहैगोन आरो माने हाबा दं बेयाव मोनायाव ओमफ्राय जोंहा दा गोरोबो आगै आं फुजानि थांसै जों थाला हाबा लागो थाला जोङो थांसै नायला जोङो थांसै जोङो थ' जा बेयाव थांसै फुजा नायनो राजमेला मोनफैलायबाय जों हाबा लागोनिफ्राय आगै जुरिमोननि न'आव दा दख'नाखौ गानस्लायनोसै थांनोसै मेला नायनो लास्ट डेयानो दिनै मामोन खैराबारि ना आगै खैराबारियाव राज फुजा लास्ट आरोना बाबाया थैनाया दिनै 9 इयार्ससो जाबाय आरोना जोंहाना ओमफ्राय फुरा बाबा थानायल' फुजा नुदोंमोन माग मेलाफोरखौ फुजाखौ नुवामोन ना नायनोसै गेब थानायावनो गाबोनथ' जों थांलायनांसिगोनलाय श' खालामनो सबनिफ्राय श' दं आरोना 9 थारिखनिफ्राय श' दं जोंना फैलायबाय राजमेला खैराबारि गोरबो आगै आरो नायनोसै राजनि नायनो फैनाया अखा मोनबाय आरोना सिजोंबाय डाइरेक्ट लानानै अखा फैदों अखानि थाखाय मानसियानो खम जाबाय इमान गोदोरमोन नाइटनि पार्क बेनो 20 थाखा करि एन्ट्रि फिसा गासै जाजोब्बाय दा जों माबा मोनसे जानोसै आरो खानोसै ना मजा नांदो आरोना आं खिन्थु स्पेसियेल मजा नांदो दे अखाया गुसु गुसु बिदिनो सिख्ला सानैजों गाहाम बेरायनो मोनदों नरे आं बिब'सो ओरैनो just joking फंबायसो आरोना आगै जुरिनि फंबाय थ' थांसै थ' बेखौ जाग्रोनोसै ओमफ्राय लेग पिस अर्डार खालामदों मोनफैथ'वाखै जाग्रोदो लेग पिस आगैया हामलुखा लेग पिस बारा लेग पिस